गुड मर्निं नै लोगोफोर आं बाजार थांदों मा मोनो मा मोना एसे ओंखाम मोनबायानो जोंहाना गेस गैया नालाय संनाया मायाव संदों दिनै बेखौ खोनानोसै नानि सनाया उन्दुगासिनो आं होबाय आं होबाय होदो फै नोंखौ दानो जानुवारि हख्लायगोन आं फै नैलाय बुरै ना बुरै खासिलायनो बेनाल बुगिथलै होदादलै बेदर जानुवारि 2 तारिखनि मोदोम दंथ' एवदो ओरैनोसो फैखादो बुथुवाखौबो हाबाय बायदि लांफा अमा आहाथ' रंखौबो हबोबाय थादों आं मा बुस्थु नागिरदों बेदर एवनोसै दंखायो खोमा बे देनोसै बायो होसिगोन मिस जाबाय मागोआव माबाखौ मैगंखौ दोनना आङो मानि थाबा जानो लुबैदों आटाजों नालेंखरनि खालामबा मोनोथ' आटाजों गोमो बायना जाना देरसन दख'ना बेयाव दाखोदो गांसेया थालांखाबाय बिमाया थांसिगोन बाखै जोलों जोथों ओइ बेमारिया बेमारि होनबाय थानाङा गथ'